हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै जोबोद गोबावनि उनाव ब्लग लाबोलायबाय लोगोफोर मानोना आङो लोमजागासिनो नालाय बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव ब्लग लाबोनो हायाखै आरो लोगोफोर स' नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा दे मानोना आं लोमजानानै दंगासिनो नालाय ओमफ्राय दुरबलनि थाखायनो भिडिअबो बानायनो हायाखै आरो जेरावबो थांथ'नायबो जाखायाखै नालाय लोगोफोर ओंखायनो भिडिअखौनो बानायनाय जायाखै दा आङो मोनसे ओंख्रि संगासिनो लोगोफोर बे ओंख्रि संनायखौ नोंथांमोनहा नायलांबाय थानो हागोन दायो आं ओंख्रिखौ संगासिनोखा ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांदो मा ओंख्रि संदों आङो नै लोगोफोर दायो आंना ओंख्रिया गोदौगासिनो खोमा लाइटआनो जायासै माथो नै ओंख्रिया गोदौगासिनो आंना लोगोफोर बे ओंख्रिखौ सिनायदोंबा लोगोफोर बे ओंख्रिया जाहैबाय नेरसोन बिलाइजों अमा बेदर आरो लोगोफोर आं बांद्राय मस्ला मस्लि होफावाखै आरो ना लोगोफोर एसे सिम्पोलैनो संदों सामब्राम बानलु एसे ओमफ्राय जिरा मस्ला एसे होबाय आरो ना लोगोफोर दायो आंना मोनहांआनो जाखाबाय आरो दा संख्रिल' नायनांसिगौ होमबानो जासिगोन आं संनायखौ एवनायखौ देखायबाय थायासै लोगोफोर मानोना गोबाव जागोन ना भिडिअआ बेनि थाखायनो स' नोंथांमोनहाबो सोरबाफोर आं बायदि थै खम जादोंबा लोगोफोर बे अमा बेदरजों नेरसिंजोंहाय संनानै जादो आरो ना लोगोफोर हरसेयैनो थैया बारायो जाहैदों आंबो दिनै जानाय नायनोसै नै दायो आङो जानाय नायनो नागिरदों आरो लोगोफोर माबायदि जायो टेस्टिया दायो आं जानाय नायनो नागिरदों आरो लोगोफोर माबायदि जायो टेस्टिया नै गोथावानो जायो आरो लोगोफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर आं बायदि थै गैयै जादोंब्ला बेखौनो संना जादो आरो लोगोफोर माने लकेल मैगं आरोना बे नेरसिं बिलाइयाहाय स' आंनि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर थाथ'लायदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय